खुलुमबाय दिनै 5 नभेम्बर 2023 रबिबार फैदो खौरांफोरखौ बेखेवदोनि। गलाघाट जिल्लानि सिङाव थानाय रंबुङाव हाग्रानि मैदेरजों गाग्लोबजानानै सासे सुबुङा बुथारजादों। थैनाय सुबुंनि मुङा जाबाय बाबु कुर्मी। आसामनि डिमाहासाव डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय दिउं हाग्रा रेन्जआव आयेननि बेरेखा लांनो नाजानाय गोबां बिबांनि दंफां हमनो हादों। नाथाय जाथायाव लोब्बा थानाय सासेबो दायनिगिरिखौ हमनो हाथ'नाय जायाखै आरो दंफां लांनाय गारिखौ गिबि खेबनि थाखाय हगारहरफिननाय जादों। नगाव जिल्लानि सिङाव थानाय रुपहि बेंखननि सासे लाट मण्डलआ रां जाख'नाय केसनि जाहोनाव भिजिलेन्स आरो इन्टिग्रेसन बिफानजों उदाङै एरेस्ट खालामजादों। हमजानाय लाट मण्डलनि मुङा जाबाय सत्य नारायण डेका। नेपाल हादोराव 6.4 खारथायनि बांग्रिं मावनायजों खेबसेनो सा 140 सुबुङा जिउ गोमादों आरो गोबां सुबुंफोरा जोखोम जादों आरो लोगोसे बे जाथायाव गोबां न'फोरा सिलिंखार बिलिंखार जादों। लोगोसे बे बांग्रिंआ दिल्ली, नयडा, गुरुग्राम आरो बिहारावबो गोहोम खोलैदों। थैनाय सुबुंनि अनजिमाया गोबांसिनबो जानो हागौ होननानै बुंनाय जादों बा फोसावनाय जादों। इउपिपिएलनि अमिय नार्जारिखौ केस होनाय जागोन। अमिय नार्जारिया हाग्रा दानस्रांनाय जाथायाव बिपिएफनि आखाइ दं होननानै राजखान्थि थासारिखौ बुंनाय बाथ्राखौ लानानै जुदि प्रुफ होनो हायाब्ला अमिय नार्जारिनि सायाव बिपिएफनिफ्राय केस होनाय जागोन होननानै गोख्रों बिजाथि फोरमायदों। खुलुमबाय। मोनसे जोंनि दोलो बिपिएफ आरो खाम्फा सारनि एगेन्स्टआव जिखिनि एलिगेसन खोथा ओंखारदों, अन्थाइबारि गामिनि होननानै खोनानो मोन्दों अमिय नार्जारि बिथाङा जि बेसलेस खोथा बुंदों बिनि सायावनो जोङो खेंफोरथि होनो नागिरदों। बिथाङा बुंदों 17 बोसोरनि खोथा आरो बिपिएफखौ बुंदों बाहाय कमप्लिटलि माने कनस्पिरेसि दं होननानै। किन्तु जोंनिफ्राय स्ट्रंलि बुंगोन बाहाय पार्टिनि खुनु कनस्पिरेसि गैया, खाम्फा सारनिफ्रायबो गैया, जों बेखौ बुंगोन। बेवहाय जोङो मिथिदों, जोङो खोनादों मोननै जि एनजिअ दल दङ बेवहाय, बे मोननै दल एनजिअजों बेहाय सार्भिस प्रभाइडार दिनै फेरेंगा बिथांनि जायफोर एपइन्टेड बे ग्रुपनिफ्राय आरो मोनसे एनजिअजों बाहाय मोननैजों जालायनानै बिसोरनि गेजेरावसो बे कनफ्लिक्टआ जादों। बेहाय खुनु पलिटिकेलि कनस्पिरेसि गैया होननानै जों बुंदों। आरो भबिष्यत जोंनि सायाव बेबायदि बेसलेस खोथाखौ दा बुंथों, साबधान जा। नोंथाङा जि सिमां नुदों पलिटिकेल लिडार जानानै जानो थाखाय बेहाय जोंहा बुंनांगौ गैया। किन्तु दिनै 17 बोसोराव बिपिएफआ मा मावदोंमोन मा मावाखै बेखौ रायजो राजा क्लियार मिथिगौ। बेहाय माबा मोनसे धंस खालामदों, माबा मोनसे खालामाखै, बेखौ नोंथाङा बेसलेस खोथा बुंनो दिनैहाय प्रयजन गैया बा बुंनो नोंथाङा दरखार गैया। बेखायनो बेनिफ्राय गोजान जा, नङाब्ला जोङो नोंथांखौ केस होनाय जागोन। जोंनिफ्राय बे स्पष्ट खोथा आरो दा बेखायनो जों दिनै बुंदों नोंथाङा जुदि प्रुफ होनो हायोब्ला बे खोथाखौहाय दिनैहाय नोंथाङा प्रुफ होथों, नङाब्ला जोङो बेखौ नोंथांनि एगेन्स्टआवहाय जोङो लिगेलि जोङो केस होनाय जागोन। आं बेखौनो बुं आरो आङो खावलायदों दिनैहाय जिखिनि दिनै घटना जादों बे घटनानि सायाव तदन्त खालामदों सरकार हिसाबनिफ्राय दिनै थांगासिनो दङ। बेखायनो बियो ओंखारगोन रियेलिटिया मा बेखौ जोंखौ दिनै बुंनायनि एगेन्स्टआव जोङो बुंबाय। बेनिफ्राय नोंथाङा जानगाराव थानांगौ, नङाब्ला जोङो नोंथांनि एगेन्स्टआव जोंबो गसंनाय जागोन। बिथाङा बुंबावदों जे थांनाय 17 बोसोर जेब्ला खाम्फा सारा डेपुटि चिफआव दंमोन बे समावनो बे चिरां रेफारि जाबा बायखाजोब्बायमोन होननानै बिथाङा बुंदों। बे हाग्रा बायनाय, हाग्राया माबोरै बायदों माबोरै बायाखै बेखौ गासिबो रायजो राजाफ्रानो नुदों। बेवहाय सोरबा इएमआ हाग्रा दानफाया, बेवहाय हमै हमै गारि घरा बाहाय लाबोना दोनफैदों रेन्ज अफिसाव, डिएफअ अफिसाव बजाय गासैबो गारि घरा सेवदों, दंफां सेवदों। किन्तु दिनैनि दिनाव नोंथांमोना रायजो राजायानो नुगोन बेवहाय दिनै खुनु दंफां गैला, फाननानै जाजोब्बाय। आरो दिनै जों खोनाबाय हाग्राया बे जोबनाया बै 17 बोसोरनि खोथा बुंदों, बिसोरो हानदोंसो, किन्तु दिनैसो जोबगासिनो दं, बे गोदान गोदान एवगासिनो दं। बे जाहैबाय दानि बे जिखिनि प्रुफ जादों बे प्रुफनि थाखायनो दिनै बेफोरो तदन्त जागासिनो दङ। आरो बिथाङा बुंदों बै समावहाय जे 17 बोसोरनि गेजेराव माबा सना बायदि बिफांफोर दंमोनो आरो बे सनाफोरबायदि बिफाङा जोबदों होननानै बुंदों। किन्तु बे दिनैनि दिनाव रायजो राजाफ्रा बेखौ बिजिरनानै नायगोन। बै समाव खाम्फा सारनि समाव दिनैहाय बे आन्डार चिरां दुवार बेवहाय गंसेबो मिल
दिनै खुलिनो होनाय जायाखैमोन किन्तु दिनैनि दिनाव जों मिथिगौ थाइ बाहाय मिलफोर दङ बेखायनो बेनो फोरमान जे बिनि थाखायनो दिनै हाग्राया जोबलांनायनि लामायाव दङ किन्तु बै समाव गंसेबो मिल गैयामोन बे ओनसोलाव बेयो एकदम रोखा बेखौ नोंथांमोना बिजिरनानै रायजो राजाफ्रानो नायनो हागोन आरो बेखौ आं ओंखायनो बुंदों रायजो राजाफ्रानो दिनै मेगनजों नुदों बबे समाव मा जादों आरो मा मावदों बे गासैबो रायजोफ्रासो बिजिरनानै नायगोन आथिखालाव सोलिनाय बे दंफां फालांगि जे दावराव जागासिनो दं बेखौ सरकारा माबायदि इनिशिएटिभ लाजानो बेखौ जोंनिफ्राय जोङो स्ट्रंलि खावलायगोन गोदो जेरैहाय स्ट्रंलि बेखौ प्रटेक्शन होबोदों दानि सरकाराबो बेखौ स्ट्रंलि प्रटेक्शन होनांगौ जोङो बेखौनो बुंगोन आरो बेहाय कनसिडार जानो मोना जिहेतु दाख्लैसो बे दंफांनि केसाव मानसि गावथारनाय जोङो नुदों दिनै मानो बेवहाय बे साइडजों जोंनि चिरां दुवारनि आन्दाराव दिनै बे खामानिया मानो सोलिबाय थादों बे आंनिफ्राय कुइसन दङ बेखायनो बन्दब्ला गासैबो बन्द जानांगौ बेखौनो आङो स्ट्रंलि खावलायदों जे बेबायदि माखासे सिङाव कनस्पिरेसि खामानि मावनायखौ जों नुनो मोनदों जाहाथे बेयो टटेलि स्टप जायो आरो बेखौ सरकारा टटेलि स्टप खालामनांगौ होननानै आंनिफ्राय बेखौनो नोंथांमोन दिननि खौरांफोरा बेखिनिल'मोन बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर गोजोन्थों एसेनोसै जय बर' हारिनि